अदालगुरियाव लाख लाख रांनि ड्राग्स गांजा आरो गोबां फेग्रा मुवा सावदों। नोंथांमोना गोबां साननिफ्रायनो पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायखौ मोनथिखाबोगासिनो दं दि आसाम पुलिस बिफाना ड्राग्स गांजा खानि बायदि बायदि फेग्रा मुवा बेसादखौ गोख्रों सिग्रोमनानै खौटि खौटि रांनि बोखांनो हाबोदों आरो जाफुंसार जाबोदों। बेबायदिनो अदालगुरि जिल्लायावबो गोबां बिबांनि फेग्रा मुवा बेसाद हमनो हादोंमोन। अदालगुरि जिल्लायाव गोबाव समनिफ्रायनो हमनानै दोननाय निसा बेसादखौ अदालगुरि जिल्ला पुलिस बिफाना सावजोबो। अदालगुरि जिल्ला पुलिसनि आवथायाव थानाय खमैबो 2,80,80,000 रांनि 2,800 केजि गांजा आरो खमैबो 2,000 रांनि 4 ग्राम बिबांनि हेर'इनखौ सावो अदालगुरि जिल्ला पुलिस बिफाना। আজি আমাৰ যোৱা আগষ্ট মাহৰ পৰা 2021 আৰু 22 অলমষ্ট মে মাহলৈকে আমাৰ যিখিনি ড্ৰাগছ জব্দ কৰা হৈছিলে সেইখিনি আজি প্ৰপাৰ প্ৰচিডিউৰ মেইনটেইন কৰি আজি ডিছপ'জ কৰা হ'ল। আমাৰ টোটেল গাঞ্জা কৰা হৈছে 2,088 কেজি, হেৰ'ইন 4 গ্ৰামছ, টোটেল ভেলু অলমষ্ট 2,09,08,000 মান এপ্ৰক্সিমেট ভেলু হ'ব। এইখিনি আজি ইয়াত ডিছপ'জ কৰা হ'ল এজ পাৰ প্ৰপাৰ প্ৰচিডিউৰ। জুডিচিয়েল মেজিষ্ট্ৰেট, এক্সিকিউটিভ মেজিষ্ট্ৰেট, পলিউশ্যন কণ্ট্ৰল বৰ্ড, এক্সাইজ ডিপাৰ্টমেণ্ট এওঁলোকৰ সহযোগত উপস্থিতিত এইখিনি কৰা হ'ল। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360